खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 23 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मोनसे गोदान साख्रि जागायनो हागौ मोजां सान। बृष राशि सुबुङा गावसोरनि सावस्रिनि सायाव जुनिया नोजोर होनांगौ नङाब्ला उदैनि सोमोन्दोजों थानाय जेंनाफोरजों मोगा मोगि जानो हागौ। मिथुन राशि सुबुंफोरा गावसोरनि मोजां हास्थायग्राफोरनिफ्राय सोंखारिनाय आरो हेंथाजों मोगा मोगि जानो हागौ। कर्कट राशि सुबुंफोरा नखरारि हाबाफोराव लोब्बा थानो हागौ। सिंह राशि जोनोम जानाय सुबुंफोरनि सोमोन्दोआव गोरोबलायै जानो हागौ। कन्या राशि राङारि खहाजों मोगा मोगि जानो हागौ। तुला राशि गावसोरनि खामानियाव हाखु दाखु खालामनाङा नङाब्ला खामानिया गाज्रि जानो हागौ। वृश्चिक राशि गोब्राब नाजानायजों जाफुंसार जानो हागोन साना मोजाङैनो बारलांगोन। धनु राशि सुबुंफोरा रमान्सजों बुंफबनाय मोनसे मोजां मोनलायनाय जिउ थागोन। मकर राशि खाफाल मोजां जागोन गाज्रि जालांनाय खामानिया दिनै साबसिन जागोन। कुम्भ राशि सोरनोबा हरनाय रांखौ मोनफिनगोन मोजां सान। मीन राशि लोगोफोर आरो बाहागिफोरजों गोरोबलायै जानो हागौ सांग्रां थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन होनना आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।